Hey everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ आरो खनसेबो बरायनाय बावहरबाय। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय आंनि दिनैहायनि भिडिअआनो जागोन माने जों दायो गामियावहाय थांगासिनो दङ। माने आंनिबो न'आव थांगोन, ओमफ्राय हासबेन्डनि माने मिन न'आवहाय थांगोन आरो ना गामियाव। ओमफ्राय आबै सासे दङ, आंनि हासबेन्डनि आबै, माने आंनिबोथ' आबै जाबाय। ओमफ्राय बेखौनो नायनो थाखाय जोङो दायो थांगासिनो दं आरो ना। नोंथांमोना जुदि नायनो गोसो दंबा आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांफोदो। फैयै फैयै माने मोननोसै आरो ना, बांद्राय गोलाव गैला। ओमफ्राय जोङो फुङाव जेबो जाबोनायबो जायाखैमोन नालाय, ओमफ्राय एसे उखैनाय मोननानै माने एसे हटेलावहाय हाबदो आरो ना। एसे जाग्रा जानोसै, ओमफ्राय जाखांनानै थांनोसै। नोंथांमोना नायना लानो हागोन मेनुखौहाय। माने जों हाबनाया बृन्दाबनाव आरो ना, बृन्दाबन होनो बे सफैबाथाय जाफैबानो जाबाय। माने माबाफोरा माने जाग्राफोरा टेस्टि जायो आरो ना। बिदि जोंनि जा सिमला साइडखैथ' माने एसेबां मोजां माने बेफोरबायदि जाग्रा मोना नालाय। ओमफ्राय बेयो माने फुटिपावायाव आरो ना, ओमफ्राय बेयावनो जों जायो। जानाय माखाया जोबनानै आरो बिहरबावबाय फुङाव एख' जायैनि बाथ्रा ना, ओंखायनो उखैसो गारनाय जाखांनानै माने न'आव मेथाइ लांफानोसै आरो ना। दायो जोङो माने बेदरबो लाबाय आरो ना, दहाय मेथाइ लाखांबाय। ओमफ्राय जोङो होनखादोंमोन दहायनो माने आबैखौ नायनो थांदो होननानै, बिनिनो माने आबैनो एसे संनानै लांनो नागिरदों आरो ना। जोङो जाथ' जोंहानि न'निफ्राय लांनो हायाखै नालाय, ओमफ्राय आइनि न'निफ्राय लानानै थांगोन आरो ना संनानै। नोंथांमोना नायलांबाय थादों। न' मोनफैनानै डाइरेक्टहाय फिथासो सावखाबाय आरो ना। ओमफ्राय जोङो फारसेनिफ्राय भिडिअखौ होनो हायासै, मानो होनबा जों मार आथुर जाफैदोंमोन। ओमफ्राय नोंथांमोना ससेबाबो नायलांबाय थादो आरो ना। अनला ओंख्रि संनो नागिरदो अरदाबावहाय, बेसेबा गरम अराव संसै, थेवबो गेसावबो नै जाननानै होबाय दङ। ओमफ्राय दायो अनलाखौ अराव संनानै जानोसै। दाउ बे जाहैबाय दाउ लकेल, बेखौ अनजों संगोन। ओमफ्राय नैहाय बयलार संबाय दङ। दायो आं संसै लोगोफोर, माने फारि फारि खोन्थाबाय थाला, लास्टाव खोन्थाहैनोसै। अनला ओंख्रि संदों आङो, अनला ओंख्रि bойлар आसि जा एनथाब ओंखाम नै ओंख्रै अनलाजों दाउ सुदो दे लानोसै। जोङो लोगोफोर माने गासैखौबो रेडि खालामजोबनानै आबैनो हैनो थाखाय थांगासिनो दं आरो ना। जोबोद आथुर जादों, मानो होनबा आबैया लोमजादोंमोन नालाय। ओंखायनोथ' नोंथांमोननो भिडिअखौ मोजाङै देखायनो हायासै। जादो जाखादो dong deh, ya koza kan ya itu nol deket tuh, koza, mana dong, kano, satu ah, ya itu nol sana, hah, sana ada, Abwiबो खिन्थु होनगासिनो लासै जाबाय
Kudu sana deh. Tunggu. Dừng bây giờ cái giá cái nào là dừng bây giờ bukan itu. Từ khu đến này đi dừng giá bao nhiêu này? Puja. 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 Cái này. Đi ấy cái trâu này các bạn. Đi đâu rồi? Datang pas lang gitu loh. Nó ra không bay. Mana bay? Dia balik ke Sabatai, isi takut mengen. आबैया माने ओंखाम जाखांनानै ओमफ्राय सिलायनोगासिनो आरोना नोंथांमोना गाज्रि जेबो साननो नाङा मानो होनोबा आं बे भिडिअखौ जास्ट मेम'रिनि थाखायसो खालामदों माने उनावबो जोङो गोसोखांबाथाय माने बे भिडिअखौ नायनानैनो एसेबाबो गोसोखौ मोजां मोनगोन बिनि थाखायनोथ' आङो भिडिअखौ खालामना दोनदो नोंथांमोना साननो हागौ बेफोरबायदि जाहोनायखौ माने लोमजानाय समाव बेफोरबायदि भिडिअ खालामदों मादो होनना जास्ट नोंथांमोना जेबो दा सान